इन्डियान अइल रिफाइनारियाव गोख्रों बेरफ्रुनाय सोदोबखौ 8 किल'मिटार गोजानसिम खोनादों। खाथि खालानि न' बिल्डिंफोरा मावग्लुंदोंमोन। बे जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों। इन्डियान अइल रिफाइनारिनि प्लान्ट नाम्बार A1, A2 आरो बयलाराव अर खामनायजों गोख्रों बेरफ्रुदोंमोन, जायनि उनाव अर खामनाया दोनथुमग्रा टेंकारसिम गोसारदोंमोन। गुजरातनि बड'दरायाव इन्डियान अइल कर्परेशन रिफाइनारियाव मोनसे गोख्रों बेरफ्रुदोंमोन, जेराव माखासे सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। जोखोम जानायफोरखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। बड'दरा जिल्ला कालेक्टर बिजल शाहया बुंदों दि बेरफ्रुनाया बेलासिनि 3 रिंगा 50 मिनिटसो समाव जादोंमोन आरो हर गेजेराव सासे सुबुंनि थैनायनि रादाब मोननाय जादों, जेराव 3 सुबुङा जोखोम जादों। बेराफारसे इन्डियान अइलआ बुंदों, गुजरात रिफाइनारियाव बेलासिनि 3 रिंगा 30 मिनिटसो समाव बेनजेन दोनथुमग्रा टेंकआव अर खामदोंमोन। रिफाइनारिनि इमारजेन्सि रेसपन्स टीमा अर खामनायखौ सामलायनो नाजागासिनो दङ। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला अर खामनायखौ खोमोरनो थाखाय दै सारग्रा खान्थिखौबो बाहायनाय जादों, नाथाय अर खामनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों। इन्डियान अइल रिफाइनारियाव गोख्रों बेरफ्रुनाय सोदोबखौ 8 किल'मिटार गोजानसिम खोनादों। खाथि खालानि न' बिल्डिंफोरा मावग्लुंदोंमोन। बे जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों। इन्डियान अइल रिफाइनारिनि प्लान्ट नाम्बार A1, A2 आरो बयलाराव अर खामनायजों गोख्रों बेरफ्रुदोंमोन, जायनि उनाव अर खामनाया दोनथुमग्रा टेंकारसिम गोसारदोंमोन। गुजरातनि बड'दरायाव इन्डियान अइल कर्परेशन रिफाइनारियाव मोनसे गोख्रों बेरफ्रुदोंमोन, जेराव माखासे सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। जोखोम जानायफोरखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। बड'दरा जिल्ला कालेक्टर बिजल शाहया बुंदों दि बेरफ्रुनाया बेलासिनि 3 रिंगा 50 मिनिटसो समाव जादोंमोन आरो हर गेजेराव सासे सुबुंनि थैनायनि रादाब मोननाय जादों, जेराव 3 सुबुङा जोखोम जादों। बेराफारसे इन्डियान अइलआ बुंदों, गुजरात रिफाइनारियाव बेलासिनि 3 रिंगा 30 मिनिटसो समाव बेनजेन दोनथुमग्रा टेंकआव अर खामदोंमोन। रिफाइनारिनि इमारजेन्सि रेसपन्स टीमा अर खामनायखौ सामलायनो नाजागासिनो दङ। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला अर खामनायखौ खोमोरनो थाखाय दै सारग्रा खान्थिखौबो बाहायनाय जादों, नाथाय अर खामनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों।